स्कुटिजोंहाय ओमफ्राय बे मानसिखौहाय ओमफ्राय जोंनि बर'आनो खामोन मानसिया आरो गुबुन दाबसे माबानि बिथांमोना अबा फैदोंमोन नामा दतमानिमोन बिथांमोना ओमफ्राय आंबो फैदोंमोन बाजारावहाय बाहाय जों ज' लोगो मोनो आरोखि बे मानसिखौहाय लामा गेजेरावहाय गोलैना दंमोन स्कुटिजोंहाय दा बेखौहाय बैसोर बिथांमोना दैखांबाय स्कुटियाव गावनि स्कुटियावहाय बेखौ दैखांना लाबाय बेथ' गाखोनो रोंला गारियावहाय गयदा गयदि गयदा गयदि गयदा गयदि जाबाय थायो ओमफ्राय दाना ससे बिदिनो 50 मिटार 60 मिटारसो डिसटेन्स एसे गोजानाव सहैब्ला दाना गोबाबाय दाना बेथ' गोबाबायना आरो बैसोर जाय बिथाङा बेखौ थिखांना लाबोदोंमोन बिथाङा दाना एसे मुगाया मोनबाय दाना गारिखौ बाव दोनबाय मानसिया अबेनि मोजाङै खोन्थानो रोङा जायगाया मा जायगा मोजां खोन्थानो रोङा आरो जाय मानसिया जफेनानै गोलैनानै थादोंमोन ना बे मानसिया ओरैबायदि गावनि नामखौनो जेला खोन्थानो रोंला ओमफ्राय मानसिखौ नायनायाव बोरैबा सिनायनाय मोनबाय आरोखि होमबाबोथ' आङो नाम मिथिया मानसिखौ मालाबा अबेबा नुनाय बादि मोनबाय आं दाना मा जाखो खाथिनि मानसिनाव सोंबाय आं जे बेथ' बैथिंसो होनना बुंबाय आरोखि ना साइथिं बारैनो होननानै बुंबाय साइथिं बारै लकेसन अबेथिंखौ सोंबाय मोजाङै दाना नथ'खौथ' मिथिया बिसोरबो दाना न'खौहाय आङो नागिरै नागिरै थाग सुलुखौ मोनहैबाय न'निफ्राय न' खाथिनि मानसि ओमफ्राय बिनि बिफा फैबाय आरो बिनि गामिनि सासे फैबाय आरोखि ना मानसिखौ लानानै गावसिनि न'खरनि मानसिखौ आं लानानै सफैयोब्ला गारिया दङ मानसि गैबावला मानसिखौ मोजां मोजां नागिरबाय मोना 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 ओमफ्राय आं बुंबाय बेथ' मबाइलाव थाबाबो बियो फनखौ हमखाया नङा बियो नोंसोर गारिखौ लानानै दोनहैग्रोदो नांगौबा जुदि न'आव सहैयाब्ला नागिरजागोन बेखौहाय होनना बुंदों गावसोर दा मोनखोना माखो खिन्थु आं दासिमबो खबर लाफिनाखै बेनि थाखायनो बुङो आङो जौ लोंबाबो एसे सानै हनै लोंनानै हानायखिनिसिम बुंनानै हानायनि अभार आं बुंनायखौ मोजां मोना जुदि अभार जायोब्ला जे जायगायाव लोंदों बावनो दलद था आरो दाबसे जायगायावहाय जौ लोंहैनो गोसोब्ला सोरबा जौ लोङै मानसिखौहाय गारि सालायनो लाना थांफा जुदि आंनि बुंनायखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला बे नोंसिनि सायावसै अब्ला आं दोनथ'नोसै आरो आं बेखौ हास्थायो जे आंखौ लुबैयो जे नोंथांमोना थाबैनो थाब आंनि चेनेलखौहाय जौगाहोनो हायोब्ला आंनि एम बि ब्लगस चेनेलनिफ्राय नोंसोरो अननायबो मोनगोन जानो हागौ आंनि एसेबांखिनि गियान मोनदों बेखौहाय आङो एसेब्लाबो फोरमायनो नाजागोन नाथाय आरो आंनो गियाना आं मोननाया आं थोबावा आंनो बिराद गियान नांबावगौ दा बे गियानखौ आङो सिगांनिफ्रायनो नागिरबाबो दासिमबो आंनि गियाना फुरा जायाखै दासो हाब जाहांदों आरो आंनो बिराद गियान नांबावगौ मानसिफ्रा बुङो सरि मानसिफ्रा नागिरो साख्रि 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 लाजियाब्ला जों जे खामानिखौ मावनानै थाखा बोनो हायो बेनो जोंनि थाखाय साख्रि जाय मानसिया गभमेन्टजों मावगोन बियो जानो हागौ सोरबा मिथिखायोखा आरो जाय मानसिया गावबा गावनि खामानि
मावनानै थाखा जमायनो हागोन अब्ला बेहा न'खरा साबसिन जायो। जाय मानसिया साख्रिआवला बिथांमोना गभमेन्टनि संख्रि जाखाथारनानैथो बेनिखायनो गभमेन्ट जेखौ थिनो बेखौनो अफिसार जेखौ थिनो बेखौनो बिसोर मावनांगौ जाना फैयो। दा आं बेखौनो बुङो आंनि लाइफआवहाय रावबो फैयाबाबो बेखौनो आं बुङो जे खामानि मावनोहाय रावबो दालासि दिनावहाय थाइसे हाबनायानो जोंनि थाखाय बिराद जथेस्थ'। बे थाइसेयानो मास मोनसेयाव जे बेसेबां जाहैगोन बेनि थाखायनो रावबो हाबा जानाय हाबा जायै फंबाय आरो बिनानाव आरो आदा आरो आब'मोन आंनि जेसेबांखिनि बर' समाजनि सुबुं माहारि दं आरो आंनि आंगो आं साननानै लायो गासिबो लाजिनायखौ दोनथ'नानै खामानिनि बिथिङावहाय गोसो हो अब्लानो जोङो माब्लाबाबो रानथाब खुनथाब जानाङा। जै बर' हारिनि जै। होमबा आं दोनबाय। अबे सोरो अबे सोरो जाबायमोनलै बहा सेरो जाखो सेरनो रोंला। ओइ देनाय फोरमायहरनाय सोरबा दंफैयोलै देनाय फोरमायहरनाय अबेहाय सेरो। आं सेरनो रोङासै दै आं अफ खालामसैमोन लाइभखौहाय। बहा सेरोब्रा